आंनाबो मोनसे चेनेल दङ होननानै आं बावनासो दंमोन आरो आंनि हाबानि अमा नै इसोर माथामबो नै फिसाफ्रा गाइखेर जानो नागिरदों गाइखेर जानो होआखै साला उन्दुना हो उन्दु हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि मोनसे इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायलांबाय नङा बरायलायबाय नै खिथि उनाव आंनि बेकग्राउन्डआव मा दं नायदो आंनाबो मोनसे चेनेल दङ होननानै आं बावनासो दंमोन आरो आं चेनेल दं ना मायो एखेबारे गोसोआवनो गैयामोन आंहा ब्लग चेनेल दङ होननानै आं आपडेट चेनेलसो दङ होननानै गोसोआव दंमोन ब्लग चेनेल दङ होननानै गोसोआवनो गैयामोन आं थाबैनो 1K कमप्लिट खालामना हो ब्लग चेनेलखौबो नोंथांमोननो एखेबारे रिसार्चनि गिभवे लाना फैगासिनो दङ आरोना सोर थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै होदो बिनिफ्राय आं भिडिअ मोनसे आगारगोन बेयाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाहैबाय बिनिफ्राय आङो रेन्डम पिक कमेन्ट माबा मारिगोन आरोना माबा है गैला खानायफोराबो जायब्रें जायथिं एखेबारे साइसआनो गैला मोखांफोरखौथ' बुंनांला एखेबारे कलेजफोरावबो रावबो सिख्लाफोराबो सौदावथारा मोखाङानो महरानो गैया नालाय थै बेफोर सिख्लाफोरखौ बादहो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि चेनेला 1K खाथियाव दङ थाबैनो 1K खालामनानै होबानो जाबाय सिख्लाफोरखौ बादहो सिख्लाफोरा उनाव बाव फैगोन ना मा होनो लोगोफोर महर मोखांखौ बादहो चेनेलखौल' साबसक्राइब खालाम थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै हो अमा दोनग्राया नै माबायदि जाखो अमा बिमाखौ रायियावनो सोना दोन्दोंमोन नै इयाव फिसा जाहांनायाव ओमफ्राय सेस उरजोबदों आरोना बिनिफ्राय बिदिनो थाबाय नै इयाव दोन्दों आरोना बिमाखौ फिसायाबो ओइ नै मानै माथाम ओमफ्राय खावसेया नै इयाव दं नैलाय इयाव माब्रै ओमफ्राय नै बिमाया हाब्रु गोजाथार जाजोब्बाय ओमफ्राय नै ओरैजाय माथाम दं नै माथाम ओमफ्राय नै ओरैजाय माथाम नै आदार होखांबाय दानिसो होदोंमोन आं नैयो बुन्दि नैबो मासे बिनिनो फिसा आरोना दा नै बिनिनो फिसा नै इसोरबो बेबो बिनिनो फिसा ओमफ्राय बेबो बिनिनो फिसा आरोना बेबो बुन्दि ओमफ्राय नैबे बुन्दा नैबे मासेया नै बे बुन्दा दांजागोन दांजाया देरनो रोङाखै बारा अमाया एबार बारा बुरजा लाफेरामोन ना मानैफोरल' लायोमोन एबार माथाम लादों ओमफ्राय ओरै मासे माब्रै आरो फिसाखौबो लाखिबावगोनसो ना मागोनसो जेबो मिथिला आरोना बिनिफ्राय अमा दोननोबो जायगा बानायनांगौ आरोना बिराद हाब्रु जायो नङाबा ओमफ्राय दा लामायाबो लाबोथावा नालाय अन्थाइफोरबो ओंखायनो बानायथ'वाखै आरोना ओमफ्राय बेफोरावनो ओरैनो लुलाबायनानै होनो सानदोंमोन आरोना बेफोराव ओरैजाय नै फिसाफोरा नै ज' जाजोब्बाय एबार नायनानै ला फिसाफ्रा 7था दङ ओमफ्राय बुन्दि माब्रै ना माबा होनदों आरोना आं मोजां नायाखै बिराद गियो आरोना नै जायगाखौ नायलाय ओमफ्राय नै हाब्रु जाजोब्बाय आरोना हासुनायजों माजों बिदिनो हाब्रु जाजोब्बाय अखाबो हादोंमोन दिनै एसे सान्दुं दुंदों एसे नै लेथ्रा नायदो हाब्रु गोजाना उफाय गैया हाब्रुआवबाबो दोननांगौ जायो दा नै बेयावबो सोजायाना दा नै उन्दुर' फिसाफ्रा गाइखेर जानो नागिरदों गाइखेर जानो होआखै साला उन्दुना हो उन्दु आरो मा जादों दाबो 1K जाथारसिगोन आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थाबैनो 1K कमप्लिट जाबाथाय आं जे बुंदोंमोन ना रिसार्चनि गिभवे होगोन होननानै सासे मानसिनो बेसेनि होगोन गिभवे बेखौ आं बुंथ'आ आरोना जेब्ला 1K कमप्लिट जागोन साबसक्राइबा अब्लासो खिन्थाना होगोन ओमफ्राय बे खिन्थानाय भिडिअआव नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बे कमेन्टखौनो आङो रेन्डम कमेन्ट मारिनानै माने जाय उइनार जायो बेखौ आङो सायख'नानै सासे मानसिनोल' होगोन दै जायनो उइनार जायो बेनोनो होगोन आरोना डाइरेक्ट
रिसार्जबो सोनानै लानो हागोन बा गाव एकाउन्टाव सोनानैबो लानो हागोन आरो ना बियो गावनि खोथा आरो ना नोंथांमोना 1K थाबैनो खालामनानै होदो बेनिफ्राय गिववेखौ लादो आरो ना बेबो सासेनिल' होगोन आरो ना जोंथ' फैसा थाखा गैजायै मानसि नालाय बेनिखायनो सासे मानसिनिल' होगोन आरो ना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नायलांबाय थादो ओमफ्राय अमा खायै खायै जायगाफोरा माबायदि जाजोबखो नायलाय नै इयावबो खायो हाब्रु जाजोब्बाय नाखि नै अखा हायै दा दिनैल' माने अखा हायाखै दिनैसो अखा हायाखिसै आरो ना मैयाबो अखायानो अखा मोनायाव हादिया दिनै मोनायाव हादिया थांनाय मोनायाव ओमफ्राय थांनाय दाखालिथ' बिराद अखा आरो ना ओमफ्राय दिनै गैया नालाय नै एसे गोरान जाजोबना दं बिराद उरोना अमाफोरा ओमफ्राय जोंना बेलेगफोरना उरगोन ना उरा मिथिया ओमफ्राय जोंना नै माबायदि उरनानै लेथ्रा खालायजोबना लायोना बेफोरबायदि हाखर खालायनायाव ओमफ्राय दै थालांबाथाय बेनो हाब्रु जाजोबसिगोन आरो नैबेयावबो खादोंमोन नाखै नैबेयावबो माबायदि जाजोबखो नै उरनानै दै थालायलायनाय जाबाय हाखर बायदि गय बिफाङाबो थैबाय नै माबोरै थैखोथाय थैयो माने थैथाराखै इयो थांफिनगोन नामाथाय बिजौखौ दानस'नानै होदोंमोन बिफाया जोंना ओमफ्राय नै मासे मानै माथाम माब्रै आंनि हाबानि अमा नै इसोर माथामबो नै बुन्दाया माथामल' आरोना नैयाव मानै दं नै इसोर जाबाय थानाया लास्टनिजों नैबे फार्स्टनिजों आरोना बुन्दाया माथाम मानैया बै मासेया इयाव दं इया खारलांबाय नै लामाखै ओरै खारलांजोब्बाय नै नायनो दा ओरैजाय हाजोनि भिउ ओमफ्राय दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय था आरोना सिनेमेटिक देखायनानै होगोन आरोना ससे हाजोनि भिउखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना चल'